काजलगाव हालामनि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दाब दाब जायगायाव आलायारन आबुं बर' सावथुन दिन्थिनाया सोलिगासिनो आरो गोबाङानो दिन्थिनो लाहार फाहार खालामगासिनो। फारसेथिं गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफोरा आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै जगाजग खालामगासिनो। बेबायदिनो काजलगाव दालाइसा एबसुआबो सानसेनि हाबाफारिजों आलायारन आबुं बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा। चिरां जिल्ला काजलगाव बाजारनि नब्लाङाव बोहैथि दाननि 18 अक्ट'खालि आलायारन आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों काजलगाव दालाइसा एबसुआ। बेखौनो ओनसोलनि गासै बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ बै सानखालि लैहोर लैहोर फैना नायफैनो आरो मदद होफैनो खावलायहरदों काजलगाव दालाइसा एबसुनि आफादगिरि मिजु मुसाहारि बिथाङा। दा बे समाव बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोंनि बर'नि गिबिसिन सावथुन 1986 मायथाइयाव जोंदाव बड'साजों दिहुनजानाय आलायारन सावथुन, जाय सावथुनखौ जों खोनायोल'मोन, जों माब्लाबाबो नुफेरनो मोनाखैमोन। दा बे सावथुनखौ जोङो जोंनि काजलगाव दालाइ एबसुआ फैगौ 18 डिसेम्बर अक्ट'खालि जोंनि काजलगावनि बाजारनिनो नब्लां एबा हलाव दिन्थिफुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। दा बेनि थाखाय जोङो जिरायग्रा सिटखौ मोननै बाहागोआव राननाय जादों। मोनसेया जाहैबाय जोङो भिआइपि मोनसे बानायदों आरो मोनसेया जाहैबाय जेनेरेल हिसाबै जोङो बानायदों। दा जोङो भिआइपिनि थाखाय टिकेटखौ जों बारा खालामनाय जायाखै। मात्र जोङो 200 रां भिआइपिनि थाखाय बानायनाय जादों आरो जोङो जेनेरेल सिटनि थाखाय जोङो 150 रां जोङो बानायनाय जादों। दा बे टिकेटखौ नोंथांमोनहा जायफोर नैबे जोंनि आलायारन सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दङमोन बा नुफेराखैमोन, बे सावथुनखौ नायनो थाखाय जायफोरा गोसोआव लुबैनाय हास्थायनाय दंमोन, बे सावथुनखौ नोंथांमोना 18 डिसेम्बर अक्ट'खालि नोंथांमोना जोंनि नैबे काजलगाव बाजारनि नब्लाङाव फैनानै नायफैनो हागोन। आरो बे टिकेटखौ नोंथांमोनहा जोंजों कन्टेक्ट खालामनानै एबा जोंजों जगाजग खालामनानैबो लानो हागोन। आरो बे टिकेटखौ जोङो जोंनि नैबे दिन्थिफुंगोन जायगायाव एबा नैबे जोंनि काजलगाव बाजारनि नब्लाङावनो जोङो बे टिकेटखौ एभेलेबल खालामनाय जागोन। दा बे टिकेटखौ नोंथांमोनहा गाबोननिफ्रायनो नोंथांमोना लांफैनो हागोन। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों, जाय बर' सावथुन, जोंनि बर'नि जारिमिनारि सावथुन, बे सावथुनखौ नायनानै जाहाथे बयबो मदद होफैयो आरो जोंनि नैबे दिन्थिफुंनायाव बयबो रायजो राजाफोरा फैनानै जाफुंसार होफैयो, बेखौनो जोङो काजलगाव दालाइ एबसुनि जानानै गुरैयै बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। मा टाइमाव दिन्थिगोन ओरैनो? श' टाइम? टाइमखौ जोङो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जोङो दिन्थिनो थाखाय जोङो आखायाव लादों। जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जुदि जोंना केपासिटि, जिरायग्रा केपासिटिया बारा बुरजा गैया, बेयावहाय जोंहा जागोन खोब 1500ल' जागोन आरो केपासिटिया। दा जोङो जुदि बांद्राय हिउज जायोब्ला जोङो सेकेन्ड टाइम लादों दिन्थिफुंनो थाखाय। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि गिबि खेब जेनाखि दिन्थिगोन बेखौ जोङो बेलासिनि 5 बाजिनिफ्राय जोङो दिन्थिनाय जागोन आरो जोङो नैथि खेब दिन्थिबावनांगौब्ला जोङो 8 बाजिनिफ्राय जोङो दिन्थिफुंनाय जागोन। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन।
MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।